खुलुमखा जतनो नायतनाय जत ताखु बुखु ताय त्रिपुरा हास्तिनि जतनो आनि खापांनि हामजोगमो ताय खुलुमु याफारो बिसिकदाल 2024 फाइनाय सालो सिनि बागै तंकसा ताय बायाबसारि तुबै फैतो थानाय बिसि 2023 आरो सिनि जा दुख कष्ट ताय भूल त्रुटि तंखायके आबो ताय वैसा किफलिता फैतो फाइनाय अजे 2024 अमन जतनि बागै सिनि बागै शोक शांति तुबै फैतो हाय नाय तंनाय जतन आंगानि खापांनि हामजोगमो ताय खुलुमु याफारो जत काहां तंदि सुखितो